जाहानि माइरङा माबायदि नालाय कालारा गोमोमो न' गंसेनानो नै जाहा मोनायाखैयानो लागावबाय बुरिया ओमफ्रायथिं मा खालामना बायदोंथाय हय मासेया दाउ गावनो नामायनाया माथिंबासो थांबायनो बैसोना थांबाय सोरजों थालांनाय दोयो आइदों ए साहा थांबायलै थाबायहैनो गेजेरथिं थननानै लिंलांबाय हेल'ना दाउआ आदारखौ मोनजागौसिनो बिसोरो आंनि गस्ला जेकेट ओमफ्राय नोंनि बेनो जागोन बेनिया दिं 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 जेकेटआनो 4 बोसोर जाबायलै जेकेटआ जोमथाबबाय थायो बायनो हायाना गोजामबाबो उपाय गैया ओइ सोला बेयो मा रायजोफोर बुंहरदि नै दाउजों जागोन आरोना बेखौ दायो संनानै आरो हायसिगोनदां ओंखामाथ' लागावबायानो नै अरा बरिया जोंखादों नै लागावसिगोन जाहा संग्राफोरा लागावसिगोन आरो नै कुम्बड़ा काटे कुम्बड़ा दे लागावदो दे दानखावदो आं दाननो हाया नोंसो दानगोन आंसो दानबावनांगौ ए आंहाबो गैया दे फिथाखौल' दानखावनांगोन येस बाहाय गोदो गनदोंदो एसे खादोंनो दोनानो फिसाजोंसो मोजां जाखायोबो नोंसोर रोङा ओरै खालामनानै नै जोंहा खुमब्रा हाखावग्राया पान्जाबि देन्जार हाखायो जोंहाय दङलाय दाबो हायाखै नालाय iya हाबाय दासो दे फिसा फिसा खालामदो फिसा फिसा अखो फिसा फिसा दाला खान्द्रि गैया दिनसै दे दिनदो नै फिसा भिडिअ जालाय सानै खुमब्रा लेबलायबाय दाउजों संनायनि नै खादायाव गोथाव जानोसै खुमब्रायाबो बरियासोखोनो गोथाव जानोसै बे थादो दाउ नायबावनोसै दाउ माथिं थांखो दाउफोराबा मोनगोन ना मोना मबे फुलिलै बैयो बियो ओइथिं थांदो इथिं थांदो इथिं आं इथिं नायगोन खारबायसो नामा नायलाय खारबायसो दां लामाथिं थांबाय दाउआ दासो मोनलायलायदों गावनानैसो मोनबाय दंफां गोजौआव थायो बेयाव हेडशट होखायो गावग्राया हेडशट होनो रे गाव मोनजासिगोन आरो ना खुमब्रादों ओइ मोनानायखाय बनफायार होबाय जोंहानि बनफायार मोनाबायना ना इलबान बनफायार होनना बुङो बेखौ अर सायलायनोसै गोजां बोथोरनि टयलेट दङ माथो फिसा फिसा बिदैख्रि दाउजोख्रि बबे बिदैख्रि नङा होमबा दोबसि गोदोराव लागावसिगोन खुमब्राखौ सारा सामब्रामानो
लागाव मोजां एरना हो संग्राफोरा बरिया जेनेम लागाव संग्राफोराबो एरबाय लागावबाय खुमब्रादों गोथाव जाबाबो जायाबाबो दिपथि गोदोराव मानसियानो बिराद जाग्रा जाखा बे गामियाव जाहानो जाब्लासो नांगोन ना हालदैयाबा ना जायो संगासिनो मोनथ'आखै नेगासिनो आंबो जानो ओंखाम उखैबाय दे मोनबाय नै दोबसि गिदिराव रानसिगोन जोंहा मानसिया बुरजा जायो आरोना नै खुरै फिसा फिसायाव रानसिगोन दे नै खुरैया एसेबां बुरजा बनांदों नायलाय नौथा दाउ नामायनो थांबाय नै कुमब्रा मैगङा दाउदो खुमब्रादों जादो दिनैबा जेनबाय लागावनोसै खुमब्रा दाउ बेदर बर'नि खास बरिया मैगं आरोना बेफोरो फ्रेश मैगं अर्गेनिक दाउ बेदर बरिया दं दाउ फिथरना फैनो रोङाखै आं साननाया बरिया संबालाय बरिया गोथाव संबा जाखावनोसै आरोना फानलु गब्रा गिदिरखौनो जानो नायला आलु गोसाखौनो जाखांबाय आरोना जाबाय गोगोमैनो नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थागोन आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो जों लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबावदो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय